1977 business में त्रिपुरा हास्तिनी रीजनल पॉलिटिकल पार्टी लाइपुमाबो आबुनो पुइला रांगसांगनि आइखरबाय सैजानाय बुबाग्रात प्रदुत मानिके देबुरमानि तैदिलमाबाय लाइथांजाक जरावा रीजनल पॉलिटिकल पार्टी TUGS INPT IPAT TSP TTNC गोबांमा रीजनल पॉलिटिकल पार्टी खलाई फाइलायखा हास्तिनी तिप्रा शारक ताबक बुबाग्राबाय रिंजाक थानसानि खरावना खोनावै तिप्रा शारक थानसा ओंलायमानि नुकसाखा बुबाग्रानि साइतंमाबाय 2023 BC त्रिपुरा असेंबली इलेक्शन बेलायखे जुदा बुबाग्रानि वानसुमु नेक्स्ट जेनेरेशन नि बागै ग्रेटर त्रिपुरा लैंड एबा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन दिवै गलांनानि त्रिपुरानि थिनां हामग्रानि वानसुगै सिखला फानो थंरोंनि हाबारो तुबुखा बुबाग्रा ई मारिनो 48 करम छारा ST सीट कॉन्स्टिट्युएंसी त्रिपुरा मोथानि अंगै जंगबारि बातायसिनाय त्रिपुरा मोथानि पार्टीनि IT सेल एंड डिजिटल कम्युनिकेशन इंचार्ज पॉल दांगसु 48 करम छारा कॉन्स्टिट्युएंसी नि बिसिङाव खबजा हकतैसा कानियो बिनि आसेमा हा एबा अमथे थैकलायमा हा ई आसेमा हा 48 करम छारा ST आचुक थायो जंगबारि बातायसिनाय ब खरसे त्रिपुरा मोथानि डिजिटल वॉरियर हनै सिनि जाग रोंगोरों अकक तुमा गुबै बुबाग्रानि बिसुंति 48 करम छारा ST आचुक थायो गोपलाय इंनै हनै साखलाय थलिगुरो 48 करम छारा ST आचुक थायो त्रिपुरा मोथानि इंनै जंगबारि बातायनाय ताकु